Hello guys, finally दा हाबायाव फैदों आरोना हिन्जाव लांफैदों नै लांफैग्राफ्रा फाइनालि अनलायनानै बेबायदि ग्रहण खालामलायनो हागोन बेबायदि जों साफ्रोमखौबो नों सहाय खालामदो आरो बेखौ नों आशीर्बाद खालामदो दानो बे समाव जों बे मुवा बेसादखौ दान्दिसे समनि थाखाय
जिरायनो हासिगोन। Besar-besar nang awasa ang kogar bilang masih kogar ada icon tiga sida. Besok lobby lagi sih bukan kamu tuh nggak? Sudah nak berapa? Sering ada minyak patah negara. Saya masih pun besar. Masa itu deh, ini ang Muslim sebangsa dipunai Mongoliani 시간하고 는 로스마 무진지 베이마리고 angni haba खालामनाय बिदि होनना नाजावनानै दिनैनिफ्राय सुखुआव दुखुआव मोजां आरो गाज्रि समावबो गोग्गो देहा एबा जब्रा जाब्लाबो
इसोरनि गोथार आयेन बायदि अननायजों सन्मान होनायजों थैनायसिम जिउ खांनो थांखि लाबाय। बे समायखौ आं आंनि आगदा आखाइ हमनानै समाय होबाय। फोरबोआ आंजों लोगोआव दं। आंनि गोसोआ नोंनिनो जाथों, नोंनि गोसोआबो आंनि जाथों आरो जों सानैनिबो गोसोआ इसोरनिनो जाथों। दे धन्यबाद। दानिया फैनानै इसोरनि आरो बेयाव जुथुमनाय मण्डलिफोरनि सिगाङाव नों मुस्रि सिमांसा दैमारिखौ आंनि हाबा खालामनाय बिसाय होनना नाजावनानै दिनैनिफ्राय सुखुआव दुखुआव मोजां एबा गाज्रि समावबो गोग्गो देहा एबा जब्रा जाब्लाबो इसोरनि गोथार आयेन बायदि थैजासिम अननानै सन्मान होनानै जिउ खांनो थांखि लाबाय। बे समायखौ आं आंनि आगदा आखाइ हमनानै होबाय। फोरबोआ आंजों लोगोसे दं। आंनि गोसोआ नोंनिनो जाथों आरो नोंनि गोसोआबो आंनिनो जाथों। नोंनिखौबो लाबाय, जोंनियाबो होलाय। बेवहाय ओंथि हाबनानै दङ। एक नम्बरा जाबाय आखिथामा नायनो मोजाङै गाज्रि मोजां एसे दिन्थिहरदो। आखिथामा समायना। थिग बिदिनो नोंसोर सानैनि गेजेराव सासेनि थाखाय सासेया समायना, सानै गेजेराव सासेनि थाखाय सासेया समायना। दे मिजिंथिनि थाखाय सोर समायना? सिमांसाया समायना। सिमांसानि थाखाय सोर समायना? मिजिंथिया समायना। आसामा जेरै समायना, सासेया सासेनि थाखाय समायना। गोसोआव लाखि। आसामा समायना नंगौना? जेरै नंगौ बिदिनो मानिना लानांगोन आरो। ओमफ्राय आसामा जरा दं नामा? दङब्ला रेजेक्ट जागोन। गैया जयन गैया थारमाने बिदिनो नोंसिनि अनलायनाया मा गैया? जरा गैया, सिमा गैया। बिदि जानांगोन आरो बियो अरायनि थाखाय बे आसामा जेरै गुन जरा गैया, बे अराय समायना आरो जरा गैयै अनलायनाय। बिदिबालाय जराया गानहोदो दे। आं बुंनानै गानहो दे। बे आसिफोरा जखा लानानै फरायदों बिदि बबे बे आसिखौ हमबानो जाबाय, बेयाव सोबानो जाबाय। बुंनानै गानलांबाय थागोन। रेडि ना? आंनि गासै कन्टेक्ट आइ कन्टेक्ट खालामनांसिगोन दे। आंनि गासै गोसोजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आस्थानखौ गानहोनानै आंनि हाबा खालामनाय बिहि होनना नाजावना लानाय जाबाय। गोदानै खैनाय गानहोदो। आंनि आइ कन्टेक्ट गासै गोसोजों आरो अननायजों दिनै नोंनो बे आस्थानखौ गानहोनानै आंनि हाबा खालामनाय बिसाय होनना नाजावना लानाय जाबाय।
Maksudnya namanya agreementnya fulfill जाबाय agreementnya fulfill जाबाय सिन्था गैला ना मोखांनि फैसालिखौ खोबनानै माबाबो खाना होदो दे दुइथिनि बेनिफ्राय नायबाय थानो हासिगोन आरो बै सगायाखैथ' बे समाव नोंसोरनि हाबा होनायनि समखौ फोजोबथ'नाय जाबाय सोरबा लोगो थाथोंसै आसिर्बाद खालामथोंसै प्रार्थना खालामनो आंखौ फरायगोन दे सोरगो आरो गासै बुहुमनि बिगोमा जोंनि गोथां इसोर बाख्नायजाथाव राजानि राजा फोरबोनि फोरबो दिनैनिफ्राय सिगां फैनो गोनां मान आरो मर्यादा बर' संसारजों बुंफबनाय आंगोनि आंगो जिउनि आंगो फोरबो दिनै मुङा बाख्नायजाथों बिहेब्बो समाव आङो नोंखौनो हामबाय होदों दिनै मिजिंथि दैमारि जायनि मुंथुसनो जादों मानोना बेवहाय गोबां फिसा फिसाफोरनि उपस्थिति आरो नोंनि गोथार बाथ्राजों हेफाजाब लानानै बिथांमोनखौ बोसोन होनानै जि गोथार दामनाय जाबाय प्रभु आं फोथायदों नों गाहाम मोनदों मोजां मोनदों आरो बेवहायनो गितमाला 32 नम्बर आथाबाय थानाय बायदि आं नोंनो बुद्धि होगोन आं नोंनो लामा दिन्थिगोन बासायगिरि गोथां ख्रिस्ट'नि बिनाय जाबाय Thank you.